जों जोबोद मोजां मोनदों बे गराय फाख्रि सावथुनखौहाय हादोरनि आरो गुबुन हादोरफ्रावबो कम्पिटिसनफ्रावहाय दाब दाब जायगायाव लांनायनि थाखाय थाब रिलिज होनो हायाखैमोन। दिनै रिलिज होनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय। आरो बेजों लोगोसे जे इन्टारनेसनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्ड आरो नेसनेल लेभेलावबो बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हानायनि उनाव जों गावनि न'आव लाबोनो हादों, बेवहाय जों मोजां मोनदों। गुबुनफ्रा जेरै अनसायदों, जों आसा खालामो बेयावबो अनसायगोन। बे सावथुनावहाय गुबैयै जोंनि हारिनि, समाजनि, न'खरनि जायफोर सिनस्रि आइजोफोर, बिमाफोर, बिसोरनि जि गोसोनि बोलो गोहो बेखौहाय दिन्थिनाय जादों। गावनि सायाव जिथु फोथायनाय बेखौ दिन्थिनाय जादों। बर' आइजोफोरनि मुङै डेडिकेट खालामनाय जादों। दिनै जोंनि गेजेराव जिफोर समाजाव जानाय माखासे जेंना, न'खराव फैनाय जेंनाफोर आरो पार्सनेल लाइफफोराव गावबा गाव जिउआव फैनाय जेंनाफोरखौबो माबादिहाय आइजोफोरा ज' जानानै बेखौहाय सुफुंनो हायो बा सल्भ खालामनो हायो, बेखौ दिन्थिनाय जादों। आरो लोगोसे बे नङा जे बे आइजोफोरा, जायखौ बेयाव गराय फाख्रि मुं होदों, बिसोरो समाज बेरेखा नङा आरो हौवा मानसिनि बेरेखाबो नङा। नाथाय जायखिजाया समयसानि थाखाय हौवा मानसिखौ नेबाय थाया, समाजखौ नेबाय थाया। गावसोरनि फोथायनाय, गावसोरनि गोहो आरो गावसोरनि साहसजोंनो बेखौ सुफुंनो थाखाय आवगायो। आं सानो बियो जोंनि आइजोफोरनि थाखाय मोजां मोनसे गोहो होगोन। रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो? जों दुलाराय बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन। जोंहा दिनै क'क्राझार गल्ड सिनेमायाव होबाय। दिनैनिफ्राय सप्तासे सोलिनांगौ, बेनिख्रुइ बाराबो सोलिगोन होननानै जों आसा खालामदों। आरो जों लुबैदों बेयावहाय बे 2था बजानि श'ल' नङा, इभिनिं श'बो खालामना होयोब्ला गोबां साख्रिआवलाफ्राबो नायफैनो हागोन, कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय जोंनि फिसाफ्राबो नायफैनो हागोन। बे जोंनिफ्राय खावलायनाय थागोन। लोगोसे दुलाराय रायजो राजायानो जाहाथे फैनानै जोंनि बे फिल्मखौ, आइजोआनो लिरदों, आइजोआनो डिरेक्सन होदों, आइजोफ्रानो गासैबो बेयाव रल लादों, बेवहाय मोनसे थुलुंगाबो होगोन। आरो नायनानै आथिखालाव जि सोलिबाय थादों, समाजनि माखासे सोलिफुनाय जेंनाफोरखौबो बेयाव दिन्थिनाय जादों। जाहाथे बेफोरखौ नायनानै बयबो रंजानायजों लोगोसे सोलोंथाइबो लानो हायो, बेखौ आसा खालामो। बेवहाय बयबो जाहाथे लैहोर लैहोर क'क्राझारनि गल्ड आरो बङाइगावनि इउनिभार्सेल, टंलानि साया आरो बिस्वनाथ सारिआलियाव पाभुइ आरो गुवाहाटियाव मोननै हलाव दङ। बयबो जाय जेराव हायो बेयावनो थांनानै नायफैनो थाखाय खावलायबाय बयखौबो।